दैसा सेराव सरलपारानि दैसा सेराव जायखौ नायो बेखौनो मोजां नुयो आं। बे समाव रमान्टिक बार जानो थाखाय क'क्राझार सरलपारायाव बेरायनो थांग्रा बिथांमोननि थाखाय मोनसे मोनथिसार होनाय खौरां। नोंथांमोनहा गावनि मोजां मोननाय एबा आरो लोगोजों लोगो माइन्ड फ्रेश खालामहैग्रा टाइम स्पेन्ड खालामहैग्रा सरलपारा थांग्रा लामाखौ दिनैनिफ्राय जेसिबिजों नोंथांमोननि थांलाय फैलाय लामाखौ बन्द खालामना होनाय जाबाय। नोंथांमोना मिन्थिगौदि थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो बिटिसि सरकारा माखासे ओनसोल रेजर्टफोराव जौ जुवा फेनाय निसा मुवाफोरखौ बन्द खालामनो नाजागासिनो दं। बेबायदिनो सरलपारा पिकनिक स्पटआव जौ जुवा ड्राग्स बायदि गाज्रि निसा मुवा जानाय लोंनाय फाननायखौ खौरां मोननानै माखासे लाइमोनफ्रा गाज्रि खामानि मावनायफोरखौ हमथानो थाखाय सरलपारानि थांलाय फैलाय लामाखौ बन्द खालामना होनाय जाबाय। थारैनो आथिखालाव सरलपारानि अनगायैबो गोबां पिकनिक स्पटफोराव बेरायनो थांनानै लाइमोनफ्रा जौ लोंनानै भाइरेल जानाय, सोरबा सोलेरजों गेलेनायाव हमजानाय बायदि बायदिफ्रा भाइरेल जाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जायोसै। बेफोरखौ दबथायनो थाखाय आथिखालाव गोबां आफाद आरो सरकारफोराबो माखासे पिकनिक स्पटफोरखौ बन्द खालामनायनि थांखि लाबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायलांनो हागोन।